Ready? Go. खुलुमबाय बड'लेण्ड आं नुमेजे नेपालनिफ्राय फैदों बिथाइ बागुरुम्बा मोसानो जों नेपालनिफ्राय 18 जन बागुरुम्बा मोसानो फैदों थेंक इउ सो मच बड'लेण्ड मानोब्ला नोंसोर जोंखौ नेपालनिफ्राय बागुरुम्बा मोसानो इनभाइट खालामदों बेनिखायनो जों बहुद खुसि जादों खुसि मोनदों जोंखौ मानोब्ला जों बिथाइ बड'लेण्ड फैनानै बिथाइनि मानसिफोरजों लोगो जाबाय मोजां मोनदों। Ready? Go. खुलुमबाय बड'लेण्डखौहाय आं हচ্ছে जुलि नार्जिनारि चेकामारिनिफ्राय आलिपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आसामावहाय बागुरुम्बा मेघायावहाय मोसानोहाय फुरा मोजां मोनदों जोंनि चेकामारिनिफ्राय 8 जन फैदों ओमफ्राय खरदाङाफोराव जोंनिफ्रा टटेल मिलायनानै 47 जादों वेस्ट बेंगलाव मोजां मोनदों फैनानैहाय मेनेजमेन्टफ्राबो मोजां लागा क'क्राझाराव थादोंमोन क'क्राझारावबो मोजाङैहाय केयार लादों गुवाहाटियावबो मोजाङै केयार लादों मोजां मोनदों।